কয়লা শহর থানানি আলংনি খাरै থাঙ্কা রেমন্ড দুবুজাंनाय खरकसा आसामी बिनिमुं आसाब आली थानानि आलंनि आसामी खारै थांमानि यागुलो बनरमनानि बागै मोखांगो टिसु मुसिलै हाबाव अंखरलायखा साक्थार मुंकरै कयला शहर थानानि पुलिस रक যদি আমাদের এই সমস্ত দাবি हाइनो हाइ पुलिस रकनि साक्थार मुंकरिनि बागै कयला शहर थानानि आलं फियगै खारै थांका सालथामनि बागै रेमन्ड दुबुजांनाय खरकसा आसामी बिनिमुं आसाब आली चासालो कयला शहर दरबारनगो तलांमानि जरावानो पुलिस रकनि याकनि खारै थांमानि अ आसामी खेबा बायथागो बिनि न गानानि पुखिरिनि दै बिसिंगो हाबजाक मांखाबोनो पुलिस आबोनि यागुलो हाइनो हाइ बोनो दरबारनगो तिसाका पुलिस दरबारनगो तिसामानि यागुलो पुलिसनि कयमुं तंमानि हाइखेनो सालथामनि बागै रेमन्ड रहर खाबोनो दरबारनो Khiaba kok tisal horo koyla शहर थानानि पुलिस रकनि साक्थार मुंकरिनि बागै लकआपनि ताला फियगै थानानि खारै थांका सालथामनि बागै रेमन्ड दुबुजांनाय आसामी आसाबाली पार्टी मुंनो तयि मुंसाकक सानानि नायलिया हांखरनि एसपी कान्त जाहांगीर थानानि आलंनि आसामी खारै थांमानि यागुलो बनरमनानि बागै मोखांगो टिसु मुसिलै हाबाव अंखरका साक्थार मुंकरै कयला शहर थानानि पुलिस रक फियाबा कक्तमा सुइजाकमानि जरातै ताबुकबो लकआपनि खारै थांनाय आसामीनो नायथं हुइतिख्लाय मान्याको पुलिस ब्यूरो रिपोर्ट चिनी खरां।